থেকে পুলিশ কমপ্লেন মিয়াবো কারণ আবো মিনিস্টার লেভেল কেস जोंङै थांजाक আর आं सानाय सिनि आमचाइनि बरंनां MLA बिश्वजित कलायबाबोनो निताई रुपिनि नरक थांनाय जानाय निताई रुपिनि अवस्था बाहाय जुदि हानि दफा हा दफा जाति माने जोंनो बानसेना नै खाइदोनो जुदि तिप्रा मथानि नेतृत्व जुदि अमो बुंगा किन्तु अब किन्तु पाब्लिक माफ खाइला गाइছে ताबो जों तावसर जे साइमावनाबो अब तिप्रा मथानि नेतृत्व याबो समाज द्रोही समाज विभिन्न संसिदारा खाइ दङ अब हाइबरनो जातिसभा बिनफ्राव जे विधानसभा जों मानिबो 100 बार मानिबो जों समान दङ सिनो जागाव सारा त्रिपुरानि रेकर्ड बुक बायनो सिनि बिश्वजित कलाय ब पासजोंङै थांका पासजोंङै थांमान पड़िबो बिनि रेसपन्सिबिलिटी ताइ बिनि नायमुं बा बिनि जे बिनि बखाक्ति के जे सम खाइताय जों मुंदां मुजुमानि गांकाय अबसे सम माने सिनि ओ जे आमचाइनि सिनि ताबला पुरा आमचाइनि जत अंशनि बरनो तुइलुने ब हिमनानि हिमानो हनै जों वानसंमान किन्तु ब अबागे हिमनानि मत बिनि मानसिकता जों खामके माने नुहुया हायाव बाहायङै दङ कारण अ जागाव ब MLA खाइफानो सरकार स्टेट गभर्नमेन्ट तो सरकार BJP 50 नि सरकार गांगे जे रुलिंग दंनाय MLA नि बिनि भेल्यु अन्य रकम दङ रुलिंग गरै जे MLA नि बिनि भेल्यु अन्य रकम दङ आबो जरा राजनीति खाइनाय बरक जत सिओ ताइसिनि बर्तमान MLA ब काहाबे सिगुकनाय ब ताबो कताल MLA ngै पाइमान परे ब सांबिधानिक अनुसारे ब समय उताङै फाइजाक किन्तु बिनि जे समायतां फाइमारक जों बिनि समायनि माध्यमे माने बिनि समायनि बिसंग दङैने ब माने जे ताबो बिनि कर्मिनो जे ब उत्तेजनामूलक जे भाषण उइने पाब्लिक में बताम बुजोंनाय आबो ब बिनि बेपार जों अबनति आलोचना खाइ दङ जों हाइकोर्ट नि गेलबैसिन कक सालाय दङ अजि उत्तेजनामूलक कक सामानि परेवन बिन बक्तव्य मान परेवन विभिन्न भावे सिनि कर्मिनो पुरा आक्रमण ओ विषय दिवस आलोचना खाइ दङ सिनि नाहरबंखा सबका साथ सबका विकास सबका विश्वास संकेबनो समाजनि केबो खरकसा परिवार खरकसा व्यक्ति कायसा पारा बला खिगलाय खालामैनाय जों डेभलप खायना नाया जों समाजनि जत अंशनि बरंनो तुइनो समाजनो जों रक्षा खायनानि बागैनाय एलाकानो डेभलप खायनानि बागैनाय जत उन्नयन बागैनाय शिक्षा दिग दिया कारेन्ट दिग दिया तुइ दिग दिया सब दिग दिया जों डेभलप खायनानि बागैनाय जों बोसोङा आगुनान बागैनाय जों उंक्ला उस्लग जों डेभलप खायनानि बागैनाय समाजनि सामं खायनानि बागैनाय समाजनि रक्षा खायनानि बागैनाय जों बोसोङा सामं खायनाय सिनि दङ टिभि चेनेल जे फाइ सपायनाय दं सिनि सुब्रत बाबु नमस्ते हामबाय नों जेहेतु फैगाबा जों स्राय स्रायगार मास खालायसिनाय माने पाब्लिक कनफ्यूज बुङै दङ ना काहाबो बुजिस गैया गथना तो जतन खानै खानाय दङ ओमफ्राय पुलानि থেকে जे गथना जों जुदि सঠিक भाবে जों जुदि सानानि खांके पुलानि থেকে स्राय स्रायके जों जतन साइमानो सिनि 2018 सिनि BJP 50 सरकार फाइमान पड़िब जों सिनि संगठननि माध्यमेबो जों पंचायत डेभलपमेंट कमिटी होने जों सिनि संगठननि खायसे कमिटी जों खायो थांनाय 2018 থেকে 2023 नि बिसिङाव सिनि कमिटीनि माध्यमे अबंखा पंचायत डेभलपमेंट कमिटी अर्थात पंचायतनो माने मनिटरिंग कमिटी ताको माने नायकानि खायनायनि बागै जों खायसे सिनि संगठन बागै जों खायो जों 2018 सिगाङाव सिनाबो कमिटी दं CPM गभर्नमेन्ट जेहु 2018 नागे दङ आफो सिनामा कमिटी दङ आफो निजि मन्डल प्रेसिडेन्ट ओंका मंखासों थांनायनि जे को ताबो बोसोङाव जे थांनाय किछु दिन आगे जों जे गथनांमानाव जे बेपार मंखांके जों संगठन बाय कक सालायनो सिनि 2018 থেকে 2023 পর্যন্ত सिनि 5 বছর सरकार दायथामोन बिसिङाव जों BJP 50 सरकार दङैबो सिनि एलाकानि बागै सिनि आमचाइनि बागैनाय गामि आमचाइ बा पाब्लिक समाजनि बागै जों कुनु मोनसे डेभलप खालामनानै माने सिनि बखाक्ति खाय सिनि नेतृत्वनि माध्यमे अबे खायमाय हायङैने जों अनेकता समय जों माने बोखाबो खाब खामलायो ओंखाय जों बजा सानानि थांगा ओंखाय जों अबायखनो प्लान खालायनाय थांनाय 5 बोसोरखौ जों सरकार दङ सरकार फ्रिहाय सिनि ओ आमचाइनि सिनि तागाला पुरा विधानसभानि आमचाइयो जों माने सिनि नेतृत्व जे एलाकानि सामं खायना मुसुं दंमानि अब सरकार दङ जों सरकार फ्रिहाय के जों नायसिगि मा होका दंलिया एलाकाव सिनि सापुटु जारा दंनाय बा सिनि सापुटनि फातरा जारा दंनाय बरंनि बाहायनो जे जागाव सिनि जे जिनिसता सिनि सेंट्रल स्कीम ता स्टेट गभर्नमेन्ट नि स्कीम सब दङ जे पाब्लिक नि बागै फाइ दङ अबनो किन्तु सঠিक भावे जों नायगिने खायरि मा खामो किन्तु थांनाय 5 बोसोराव सिनि 5 बोसोर
মানে পাই আসানি সিগাং ন গুনি গজারো ত্রিপুরা থাইদিসে ফাইমন পড়িব সিনি কাম চাইও সামু হুমু গভর্नमेंटनि বিভিন্ন ডেভেলপমেন্ট ইস্যু নতিনে जों जुदि পঞ্চায়েত লেভেল বা ব্লক লেভেল পঞ্চায়েত তিকে जों जुदि সামু খাইনার হনে जों जुदि नायखांखांके আজকে বিভিন্ন বাধা বিঘ্ন খা অর্থাৎ जों डेभेलपमेंटनि सामु खाइना नायखांके जों डेभेलपमेंटनि बागैनो प्रपोजल रखना नायखांके आजके বিভিন্ন ভাবে जों মানে তরসা হইরানি তাই অফিসাव जों हाबनानै होयो ओमफ्राय जों हायनाय वानसु लाइफिका 2010 गभर्नमेंट फाइमन पड़िब बीजेपी I50 हायनाय हाबां फाइमन पड़िब हाबां क्षमता फाइमन पड़िब जों मा वानसु लाइका जों माहाय दङै दङया जोंनि सरकार दङ जों सिनि माने समाजनि बागै एलाकानि बागै जोंनि पन्चायत लेभेलनि बागै नाय लामा दै नि বিভিন্ন इस्यु नतैनाय जों सामु खाइदै दङ सटिक जागाव सटिक सामु खाइदैनि बागैनि जों माने वानसु लाइफानो जों जागाव समबानि कारणे जों हायनाय बीजेपी I50 पन्चायत डेभेलपमेंट कमिटि खावनि जों हायनाय पन्चायत लेभेलाव बाहाय पति सामु सलि दं सेंट्रल स्किम त स्टेट बखतिके बेफाइ दङ आरो अबनो किसिम सा नायगेनि खालायनि जों रां खालायनाय दुइटा बिसो जों 27 तारिख नागेनो जों जोंनि कमिटिनो साबमिट खालायरिखा अबंखा पश्चिम ताकारजला ताई नर्थ ताकारजला जे डिस्ट्रिक्टेशन ओमफ्राय 27 तारिख दिनाव जे गथनामान अबंखा बाहायखा सिनि पन्चायत जेमन वेस्ट ताकारजला पन्चायत नि सिनि पन्चायत कमिटिनि जे आदं सं सिनि बीजेपी जुदि टिप्रामथ जे दिन दं ओमफ्राय अबाहाय साबु केबो खायमाया कारण टिप्रामथ बुबाग्रानि कमन बाय चलियो बुबाग्रानि नेतृत्व बाय चलियो आबन करना जों टिप्रामथ बेरिया अबंखा समाज दुरुहियो गाव समाज दुरुहियो अबरक माने जेबाबे सामखाय दङ अब आमचाइनि बरक बुद्धिजीवी शिक्षित महल जतन बरक खेल खाय दङ बुजुइ दङ अबरक माने ताइ बिसि दिन करे बरक पाब्लिक बाय न सटिक जवाब रजना हाइस गांकाय ताव बिभिन्न कप दङ जों जागा जुदि कबिकनो जों सानन थांगा गासिनि अ आमचाइनि न ताकारला कन्स्टिट्युएन्सिनि बरगनां MLA बिश्वजित कलय सब समय न जे कोनो माने स्टेटमेंट रमानि परेव न बीजेपी ताई I50 न पर विभिन्न भावे आक्रांत माने आक्रमण बा माने जीवन नष्ट खायनि आबाके हमला खायमार जों कयेकजना कयेकटा जागा जों आबाके गथना मानखा गबो खरकसा पब्लिक रिप्रेजेंट अर्थात जे ब तागरला विधानसभा खरकसा ब इलेक्टेड MLA MLA ngine bo judio bhai uttejona mulok borno humki dom kiri kok saung khangke ab kitu obo mane kaham lokhoni abo obo जों bubagrani khunjobo जों khiklaika ar bubagra ba yang ব্যক্তিগত ভাবে চিনজাক দङ बुबाग्रा किन्तु माने खूब खा थैजागो बिसोर मथैने बुबाग्रा ब दाबुक सरि हामिया बिनि सरि हामनानि बागै आं सुरि दङ माने जतनो रिक्वेस्ट हेने बिनि सरि सा खामफायनानि बागै जतन सरिदों ताबुक बिसय गांगे ताबुक जे निताय रुपिनि जे बुjakmNi अब जे बरक जे व्यक्ति बुनाय र प्राय 18-19 जना मत दङ को 18-19 जना र बरक जों बरनो टिप्रामथनि साया ताबुक सांजरा सिनि निताय रुपिनि बिनि बिहिक नहिमान जों बिन बिहि कायसा ताबुक कमप्लेन खायका अवश्य चिको निताय रुपिनि ताबुक कुमामा सिको बकुन स्टेटमेंट दैमायाको ब सिसे पेमेंट परे सटिक बाहाय बदिता गथना जों सायमाननाय गाय ताबुक जे बिहिक कयेकजन मुं रुइनाय